Hello sonapwr गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे sonapwr एखिफोर आसा खालामो दि दिनैनि दिनावबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै sonapwr जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अन्नानै लाइक खालामहर साबस्क्राइब खालामहर कमेन्ट खालामहर दे sonapwr बिदिब्ला मादैया दिनैनि दिनावबो भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनोसै दे sonapwr नायलांदोलाय नै sonapwr एखिफोर खावसे हैबाय आफा मोननो बायह्रायाव आइ मोननो बिबै मोननो बुजियाजों लाल साहाजों लोंसै sonapwr एखिफोर जों साथामा लोंसै बेहाय बिसोर बुजिया जाया नालाय बिसोरनो बिस्कुटजों हैबाय रायजोफोर आफा मोनहा बुजियाखौ जाया अरनो हाया होननानै sonapwr एखिफोर नै जोंहा फुंनि जानाया बेनोसै जों जालांनाय गथ'फोरनि टिफिनाव हरनाय आलु भाजा बेनोसै दे जोंना फुंनि माबाबाथाय जानायनि टाइमनि रुटिना बेनोसै जोंना आलु भाजायानोसै बेखौनो जोंबो जालांसै गथ'फोरनोबो टिफिनाव ओंखामजों सोनानै हरनोसै जोंना नै फिसाफ्रा स्कुलाव थांनाया रेनकट गाननानैसो थांनांगौ जाबाय दे अखा हागासिनो दङ ना बाइकजोंसो थांनोसै बिबथियाबो गारिखौ ड्राइभ खालामनो रोङा बिफायाबो गावनि डिउटियावसो थांसिगोन ओरैनो हरलाय मामिमोन बाय बाय रेसम फोरलाखौ संनो नागिरदोंमोन जोंहा फुंनि टाइमाव हास्लाबा नालाय फोरलाखौ जाथ'ला नै दालि थाव सेरबाय दानिया दालि जहलसो संसै थाव सेरबायानो तिसा ओइ तिसा ओरैनो हरलाय खिनाय नाहरदोंहाय लोमजादों नै जोंना बिजायंआ नाय मुलि जाबाय मुलि जाखांबाय मामि ओरैनो हरलाय हाय नुद' हाय नुद' हाथ'आलाय नुद' हाय नुद' बिजायंफोर मबाइल नायनायासो आंनि जाथारदों नै मालाय कार्टुन एखिफोर मैया जोंहा नै जावग्लिनानै मैगं फोनो नागिरनाया जावग्लिजोबखांबायानो नै अखा हानानै फोनो मोनासै आरो जावग्लिफिननांगौसो जासिगोनलाय उनाव ओरै नै बिबार खाबाय थाग्रा नस्थ' जाजोब्बाय फान्थावाबो नै sonapwr एखिफोर दाखालिफोर एसे मोनजाबायमोनलाय सेस बिलाइआ नस्थ' जाफिनजोब्बाय अखाजों दा नै खिलिफिनलायबाय बिबार बारफिनलायबाय मोनजाफिनसिगोन नै sonapwr फिथाइ थाइख्रि जाफिनबाय नैबेहायबो नै फोनो होनानै जावग्लिदोंमोन अखायानो नागारनो रोंला नै मैथाफ्राबो नस्थ'सो जाजोब्बाय जोंना अखाजोंनो तिता केरेला एवबावबाय रायजोफोर नै जोंहा फ्राम एवनोसै आफामोनहा जानो मोजां मोनो हौवाफ्रा तिता केरेलाखौ ओंखायनो जाबाय थानाय जायो जोंहा एखिफोर नै जोंहा बिमादै उन्दैया अराव बानलु गोरान सावबाय फुरा टेस्टि बाथोन जानोसै नै मादैमोनहा दुन्दियाजों दा जि जाखावनोसैलाय नै अरखि रोहोआव सावबाय सामब्राम गुफुरखौबो मेनोसै सामब्राम गोजाखौबो मेनोसै दुन्दिया होनोसै फुरा जाखावनोसै दा नै जोंहा चिप्स गोरलै एवबाय चिप्स ना मा होनो ना पापर दाना बेबो दुप्लिकेट जाबाय दे sonapwr एखिफोर दाना मोजां फुला जाला गोदो ओंखारजेननायावसो जि गोथाव मोनोमोन बेखौ जों जायाबाबो उन्दैफ्रा गोथाव मोनो नालाय एवबाय होमबाबो बाथोना देबाय नै जोंहा सामब्राम गुफुर माबाखौ देग्रोबाय नै बानलुखौ उनाव देनोसै
नै मादैया ओंखाम जानोसै दहायनि दालि जहल संनाय दहायनि आलु भाजा एवनाय नै तिता केरेला एवनाय बानलु बाथोन प्राइम्स एवनाय नै जानोसै मादैया हाखु दाखु जानोसै थांनोसै मादैया खारथानोसै जानोसै दे नायलांदो सनापुर एकिफोर मादैनि भिडिअखौ हाखु दाखु दाउ बाहेरायाव जाबाथाय गोखा जानायखाय आं लेबु लाबाय थायासै दे खनाफोर बानलु बाथोनानो गोथावखाथार दाउफ्राबो जि डिस्टार्ब जायो दाउआनो डिस्टार्ब जायो अखाबो हागासिनो दङ फैजाखै फैदा आंजों थांबा फैयो ओरै फै apa aku dah ang sona keeper sona keeper जादों बिमायंजों गोथाव मोनो nampak bisa sabar kan ada nggak be kamu nampak di sana nampak mama nampak aku di kapur बे गोबादोंबा बारा जानाङा दे लोमजाजोबदों उन्दैफ्रा गगा मोनसावजोबदों neng kebiakai kebiakai na kebiakai mam자 부르지 마미 아이 마미 마마 용내라 보드 마미야 그 받은 거 손아 참 고자시 고자 오 hundu는 오 hundu는 참 고자 여러분 알았지? 응? 흔드는. 네? 짜는 거래? 응, 맘 잡으면 어때? 잘라. 응, 잡으지. 아, 그다음에 나 이거 다 반반에 넣는 거 넣는 봐. 봐요. 그래. 배려. 이제 잡혀. 그래. 좋소. 그래, 티셔츠 배려.
आंनि सना फिथरफोर माइनाव लोखिफोर माइ हिन्दुनि हाय होनदो बयबो रायजोफोर होनदो बुंलाय रायजोफोर सोलोङो सनाफोर बिसोरो आंनि होननायखौ मादैया जाखांबायानोसै दालि लोंनोसै नै मादैया जिजाबो दालि लोंनोसै मादैया लोङो जिया लोङाहाय लोङो उन्दैफोर नालाय ओरैनो लोङाबाबो एसे भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो बाय बाय